खुलुमबाय। जिअ'जेब्रायाव फारिग्रोबारि महर सोलायनायनि बागै बे फोरोंथायाव बरायबाय। बे फोरोंथायाव जों फारिग्रोबारि महर सोलायनायनि बागै सोलोंगोन, जेरै हांखो फारिग्रोब, गिदिंनाय फारिग्रोब, आरोबाव जों सावगारिखौ स्केल आरो पजिशननि गेजेरजों गेदेर खालामनो सोलोंगोन। नोंथांनाव जिअ'जेब्रानि गुदि सोलोंथाय दंखायो जानांगौ। गैयाब्ला थार फोरोंथायफोरनि थाखाय जोंनि वेबसाइटआव नाय। बे फोरोंथायखौ रेकर्ड खालामनो आं उबुन्टु लिनाक्स अएस भार्सन 11.10 आरो जिअ'जेब्रा भार्सन 3.2.47 खौ बाहायदों। जों गाहायाव होनाय जिअ'जेब्रा टुल्सफोरखौ बाहायगोन। रिफ्लेक्ट अबजेक्ट एबाउट लाइन, रटेट अबजेक्ट एबाउट पॉइंट बाय एंगल, डायलेट अबजेक्ट फ्रम ए पॉइंट बाय फेक्टर, सेमिसार्कल थ्रू 2 पॉइंट्स, रेगुलार पॉलीगन आरो पारपेंडिकुलार बाइसेक्टर। महर सोलायनि बुंफोरथाय। मोनसे बुंफुरलु सावगारिनि फारिग्रोबारि महर सोलायआ जाबाय बेनि जायगा, महर एबा नुथाया मोनसे थासान बलामाव सोलायनाय। गुबै सावगारिखौ अबजेक्ट बुंनाय जायो, महर सोलायनायखौ इमेज बुंनाय जायो। रिफिनाय फारिग्रोब। बेखौ हांखो फारिग्रोबबो बुंनाय जायो। बेयो मोनसे रोखोमनि फारिग्रोब जायो जेराव खावसेया गुबुन खावसेनि रिफिनाय जायो। नोंथाङा सावगारिखौ थनोब्ला खावनैबो थारै गोरोबगोन। फारिग्रोब हांखोआ ओरैबायदि मोनसे हांखो जायो जायनि साजों सावगारिया रिफियो। जिअ'जेब्रा उइन्ड'खौ खेवनि। बेखौ खेवनो डेश हम खौ थुनानै मेडिया एप्लिकेशन्सखौ थु। टाइपआव थांना एजुकेशनाव थु आरो बेनि उनाव जिअ'जेब्राखौ खेव। बे फोरोंथायाव आं एलजेब्रिक भिउखौ बन्द दोनगोन। एलजेब्रिक भिउनि क्लोज बाटोनाव थु। फारिग्रोब हांखोनिफ्राय जागायदिनि। गिबियाव समानदों आखान्थिथाम आखिदिनि। टुलबारनिफ्राय रेगुलार पॉलीगनखौ सायख'। ड्रयिं पेडआव थानाय बिन्दो ए बि आव थु आरो आखान्थि अनजिमानि थाखाय 3 लिर। मोनसे समानदों आखान्थिथाम ए बि सि सोमजियो। आखान्थिथामनि बबेबा मोनसे आखान्थियाव मोनसे थोंगोर दानस'ग्रा हांखो बो। पारपेंडिकुलार बाइसेक्टर टुलखौ सायख'नानै आखान्थि ए सि आव थु। पॉइंट टुलखौ सायख' आरो आखान्थिथामनि सिङाव मोनसे बिन्दो आखि। बिन्दो डि खौ बबेबा मोनसे थिखिनिथिं बोलां। बिन्दो डि आव राइट क्लिक खालामनानै ट्रेस अन खौ सायख'। टुलबारनिफ्राय रिफ्लेक्ट अबजेक्ट एबाउट लाइन खौ सायख'। बिन्दो डि आव थु। बेयो बिन्दो डि खौ रोखा खालामगोन। पारपेंडिकुलार बाइसेक्टराव थु। बेयो थोंगोर दानस'ग्रानि उल्था जायगायाव मोनसे रिफिनाय सायखं डि खौ सोमजिहोयो। डि आ बिन्दो डि नि आयना सायखं। बिन्दो डि नि थाखाय ट्रेस अन खौ सेट खालाम। मुभ टुलखौ बाहायनानै बिन्दो डि खौ आखान्थिथामनि फारसे बोलांदिनि। टुलबारनिफ्राय मुभ टुलआव थानाय गिबि अपसनाव थु। माउसजों सावगारियाव थु। बेखौ आखान्थिथामनि सायाव बोलां। दानिया माउस बाटनखौ हगारदो। नोंथाङा मा नुनो मोनखो? बेयाव थोंगोर दानस'ग्रायानो जादों फारिग्रोब हांखो। डि आ अबजेक्ट आरो डि दाश आ सायखं। मोनसे हांखोनि गेजेरजों खाव बेंखनखौ रिफिहोदिनि। मोनसे खाव बेंखन आखिदिनि। सेमिसार्कल थ्रू 2 पॉइंट्स टुलआव थु आरो बिन्दो इ आरो एफ खौ मार्क खालाम। सेगमेन्ट बिटवीन 2 पॉइंट्स आव थु। बिन्दो जी आरो एच खौ मार्क खालाम। मोनसे हांखो सोमजिगोन। हांखोनि धोरोमखौ सोलायदिनि। हांखोआव राइट क्लिक खालाम। अबजेक्ट प्रपार्टियाव थांना स्टाइलखौ थुनानै स्टाइलखौ सोलाय। टुलबारनिफ्राय रिफ्लेक्ट अबजेक्ट एबाउट लाइन टुलखौ सायख'। खाव बेंखन इ एफ आव थु। हांखो जी एच आव थु। बेयो हांखो जी एच नि उल्था जायगायाव मोनसे रिफिनाय सायखं इ एफ खौ सोमजिहोयो। दानिया सावगारिया माबादि महरनि जागोन बेखौ बेंखन बादि नुगोन। बे फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थांना सेभ एज आव थु। आं फाइलनि मुंखौ लाइन सिमेट्रि लिरनानै
सेभआव थुगोन। बेनि उनाव जों खनाखौ लानानै मोनसे बिन्दोनि सोरगिदिं अबजेक्ट फिदिंनायखौ सोलोंदिनि। गिदिंनायनि बुंफोरथाय। गिदिंनाया जाबाय मोनसे महर सोलायनाय जेराव सावगारिया खना लानानै दिदोम मिरुनि सोरगिदिं गिदिङो। सावगारिया सोलायै नुजायोब्ला सावगारिया फारिग्रोब गिदिंनाय जायो। अबजेक्टखौ जायखिजाया खनायाव फिदिंनो हायो। गिदिंनाया घड़ी दाबुनि दिगाव आरो उल्था दिगाव जानो हायो। दानिया मोनसे गोदान जिअ'जेब्रा विन्डो खेवदिनि। फाइलआव थांना निउआव थु। दानिया मोनसे बर्ग आखिदिनि। टुलबारनिफ्राय रेगुलार पलिगनाव थु। ड्रइं पेडआव थु। बिन्दो ए आरो बि खौ मार्क खालाम। मोनसे डायलग बक्स ओंखारगोन। अकेआव थु। मोनसे बर्ग ए बि सि डि आ सोमजिबाय। रटेट अबजेक्ट अराउन्ड ए पॉइंट बाय एंगल टुलआव थु। बर्ग ए बि सि डि आव थु। बेयो बर्गखौ रोखा खालामगोन। जायखिजाया मोनसे थिखिनियाव थु। आं ए आव थुगोन। मोनसे डायलग बक्स ओंखारगोन। एंगल फिल्डआव 60 लिर। गिबि ड्रप-डाउन फारिलाइनिफ्राय डिग्रीखौ सायख'। अपसन क्लकवाइजखौ सायख'नानै अकेआव थु। बेयो बर्गखौ मोनसे बिन्दोजों खना 60 डिग्रीआव घड़ी दाबुनि दिगाव फिदिंगोन। मोनसे गिदिंनाय सायखं A', B', C', D' आ सोमजिबाय। दानिया बे सावगारिखौ मुभ टुल बाहायनानै एसे जानगाराव बोथ्रोद। बेनि उनाव डाइलेट एबा इनलार्ज अबजेक्ट फ्रम पॉइंट बाय फैक्टर नि बागै सोलोंदिनि। डाइलेशन। डाइलेशन एबा इनलार्जमेन्टआ जाबाय मोनसे महर सोलायनाय जेराव मोनसे सावगारिया स्केल फेक्टरनि गेजेरजों फेदेरजायो। पलिगन टुलखौ बाहायनानै मोनसे आखान्थिथाम आखिदिनि। E, F, G आखान्थिथामखौ आबुं खालामनो E आव थुफिन। निउ पॉइंट टुलआव थु आरो मोनसे बिन्दो H खौ मार्क खालाम। डाइलेट अबजेक्ट फ्रम पॉइंट बाय फैक्टर टुलआव थु। आखान्थिथाम E, F, G आव थु। बेयो आखान्थिथामखौ रोखा खालामगोन। बिन्दो H आव थु। मोनसे डायलग बक्स ओंखारगोन। अनजिमा फिल्डआव 2 मानखौ लिर। अकेआव थु। बेयो अबजेक्टखौ खेबनै डाइलेट एबा गेदेर खालामगोन। सेगमेन्ट बिटुइन 2 पॉइन्ट्सआव थु आरो H, E, E' बिन्दोफोरखौ फोनांजाब। H, G, G' बिन्दोफोरखौ फोनांजाब। H, F, F' बिन्दोफोरखौ फोनांजाब। बेयाव नोंथाङा नुगोन दि H आ डाइलेशननि मोनसे बिन्दो। फेक्टरनि मानखौ लिरनानै अबजेक्टखौ जेसेबां गोसो एसेबां फेदेरनो हागोन। दानिया बे फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थांनानै सेभ एजखौ थु। आं फाइलनि मुंखौ डाइलेट ट्रायंगल लिरगोन। सेभआव थु। एसेयावनो जों बे फोरोंथायनि जोबनाय फारसे सफैबाय। जों मा सोलोंखो बेखौ नायफिनदिनि। बे फोरोंथायाव जों सोलोंबाय
मोनसे हांखोनि सायाव रिफिनाय, मोनसे बिन्दोआव मोनसे अबजेक्टखौ फिदिंनाय, स्केल फेक्टरनि गेजेरजों मोनसे अबजेक्टखौ फेदेरनाय। गाहायाव होनाय एसाइनमेन्टखौ मावफुं। मोनसे पेन्टागन आखि। बेखौ आखिनो रेगुलार पलिगन टुलखौ बाहाय। हिन्ट आखान्थि 5। पेन्टागननि जायखिजाया आखान्थिसिम थोंगोर दानस'ग्रा आखि। पेन्टागननि सिङाव मोनसे बिन्दो आखि। बिन्दोनि थाखाय ट्रेस अन सेट खालाम। थोंगोर दानस'ग्रानि खाथियाव बिन्दोनि रिफिनायखौ मोनगोन। सायखं बिन्दोनि थाखाय ट्रेस अन सेट खालाम। थार हांखो फारिग्रोब सायख'नायखौ नायनो पेन्टागनखौ बोथ्रोद। गुबै पेन्टागनखौ मोनसे बिन्दोआव 135 घरि दाबुनि उल्था दिगाव फिदिं। 3 फेक्टर लानानै पेन्टागनखौ मोनसे बिन्दोनिफ्राय फेदेर। मावनो गोनां हाबाफारिया बेबादि जानांगोन। बे URL-आव थानाय भिडिअ'फोरखौ नाय। बेयो स्प'कन टिउटरियेलनि सुंद' फोरमायथिखौ दिन्थियो। मोजां बेन्डविड्थ गैयाब्ला डाउनल'ड खालामनानै नायनो हागोन। स्प'कन टिउटरियेल प्रजेक्ट टीमआ स्प'कन टिउटरियेल बाहायनानै वर्कशपफोर खुङो। अनलाइन टेस्टखौ उथ्रिनायफोरनो फोरमान बिलाइ होनाय जायो। बांसिनै मिथिनो अन्नानै contact@spoken-tutorial.org आव लिरहर। स्प'कन टिउटरियेल प्रजेक्टआ टक टु ए टिचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बेयो भारत सरकारनि MHRD ICT नि नेशनेल मिशन अन एजुकेशनजों मदद होजानाय। बेनि गोबांसिन मिथिथाया नैबे लिंकआव दं। बर'आव राव सोलायदों सोमदोन ब्रह्मआ। आं हरेश्वर स्वर्गियारि दिनै एसेयावनो दोनथ'बाय। बाहागो लानायनि थाखाय साबायखर।